हाग्रामा महिलारिया जोंनि खाम्फा बरगयारि सारजों आरो रनजित बसुमतारी सारजों गेलेनो जुदि फैयोब्ला मस्ट वेलकाम। बिथाङा मस्ट वेलकाम। जे बिथाङा सासे रायजोनि प्रतिनिधि जानानै पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानानै सासे MCLA जानानै बबेनिफ्राय रां मोननानै बेयाव गिदिर मोनसे प्राइभेट हस्पिटाल, क'क्राझाराव मोनसे गिदिर हटेल, चिराङाव बिथाङा गिदिर मोनसे रेजर्ट आरो गुवाहाटी बायदि नोगोरमायाव 4 बिगा 22 कौटि बेसेननि जे हा बेबायदिखौ बिथांमोना बबेनिफ्राय रां मोननानै बिथाङा बायखो। गतिके रायजो राजाया बिनि सायावहाय बिजिरनांगौ, रायजो राजाया साननांगौ। दिनै बिथाङा बिटिआरनि चिफ जानानै रायजो राजानि रांखौ जाख्ल'जोबनानै बे 22 कौटि रांनि हाखौ बायदों नामा? हाग्रामा महिलारिया जोंनि खाम्फा बरगयारि सारजों आरो रनजित बसुमतारी सारजों गेलेनो जुदि फैयोब्ला मस्ट वेलकाम। बिथाङा मस्ट वेलकाम। थांनाय बाराव आंनि दैदेननायावनो आंनि सुपारभिजनावनो आं इनचार्जमोन। बिथांखौ कुसुगाव समस्तियाव जों फेजेनहरदों। आं फेजेनहरदों होनबाबो बिथांखौ बारा बुंनाय जाया। आं इनचार्जमोन गसाइगाव डिस्ट्रिक्टनि। गतिके बै बिसायख'थि 2020 मायथाइनि मोनफ्रोमबो बुथनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि नायगिदिंनायखौ आंनो नायगिदिंदोंमोन। मोनफ्रोमबो हाबाफारिखौ आंनो सिङाव थानानै गासिबो नायगिदिंदोंमोन। एबार बिथाङा जेराव गेलेगोन बेयावनो नैबे राजु नार्जारिया नायगिदिंहैगोन। स्पेशलि बुथ मेनेजमेन्टखौ आं नायगिदिंहैगोन। आरो बिथाङा जुदि खाम्फा बरगयारिजों फेर मारिनो फैयोबा बिथाङा जे जेनगोन बेयाव खाथां। हाग्रामा महिलारिया थाव फाननानै हा फाननानै हेलिकप्टाराव थाव सोदों। बेखौ जोङो जोबोद मोजाङै नायबाय थादों। दा बिथाङा मोनसे सिरियास मोनसे लिगेल प्रब्लेमाव गोग्लैनो थांगासिनो दङ। 2020 मायथाइनि गावनि नमिनेशन फर्माव आरो गावनि एफिडेभिटआव गावहा जे गुवाहाटीयाव 4 बिगा हा दं बिथाङा बेखौ दोनखोमादों। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावबाय जे बिहा गुवाहाटीयाव 4 बिगा हा दङ। गतिके 22 कौटि बेसेननि 4 बिगा हाखौ दोनखोमानायनि थाखाय मा लिगेल कमप्लिकेशन्स जानो हागौ आरो जों मा लिगेल रिकर्ड्स लागोन इफेला जों बेखौ जोंनि लयारफोरजों सावरायगासिनो दङ। थाबैनो जोङो मोनसे लिगेल एक्शन बिथांनि सायाव लानो थाखाय जोङो सानबाय थादों। नोंथांमोननो जों खिन्थाहरगोन। नाथाय बाथ्राया बेसो जे बिथाङा सासे रायजोनि प्रतिनिधि जानानै पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानानै सासे MCLA जानानै बबेनिफ्राय रां मोननानै बेयाव गिदिर मोनसे प्राइभेट हस्पिटाल, क'क्राझाराव मोनसे गिदिर हटेल, चिराङाव बिथाङा गिदिर मोनसे रेजर्ट आरो गुवाहाटी बायदि नोगोरमायाव 4 बिगा 22 कौटि बेसेननि जे हा बेबायदिखौ बिथांमोना बबेनिफ्राय रां मोननानै बिथाङा बायखो। गतिके रायजो राजाया बिनि सायावहाय बिजिरनांगौ, रायजो राजाया साननांगौ। दिनै बिथाङा बिटिआरनि चिफ जानानै रायजो राजानि रांखौ जाख्ल'जोबनानै बे 22 कौटि रांनि हाखौ बायदों नामा? बे बिसिबांबा गिदिर रेजर्ट चिराङाव जे बानायदों रायजोनि रांखौ जाख्ल'नानै बिथाङा बानायदों नामा? क'क्राझाराव जे गिदिर हटेल, गिदिर हस्पिटाल बिथाङा बानायदों बेखौ रायजोनि रांखौ जाख्ल'नानै बिथाङा बानायदों नामा? आरो बेबायदिनो बिसिबां सम्पति बिथाङा बानायबावदों बेफोर जिनिसखौ लासै लासैनो रायजो राजाया नायबिजिरलांनाया मोजां आरो बिनि उसित मोनसे साजा बिथांखौ होनाया मोजां।